रिलेटेसन बेखौ मोननो हाबाय मा फोरमायगोन बे समाव माबायदि मोनदों गोसोखौ? दाथ' गोबाव समबाबो जों मोनबाय मोननायाथ' ओमफ्राय गोसोखौ मोजाङानो मोनदों आरोना। ओमफ्राय बबेनिफ्राय मा मुं? औ आंनिया जायगायाहाय लखिमपुर डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय बरिमुरि गामिनि आरो ओमफ्राय आंना मुङा उसारानि रामसियारि ओमफ्राय आफादाव उदांस्रिमोन। आङो 30 बेचनि। बेसेबां गोबाव सम एनडिएफबि नि थाखाय खामानि मावदोंमोन नोंथाङा? जोंथ' 2008आवनो थांनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय बेनिफ्रायथ' नै जोङो दे मा खालामगोन सरकारखौ बिटिआर सरकारखौ प्रमद बर'खौ मा खालायगोन? खावलायनोथ' जिहेतु दिनै नोंथांमोना मोननो हाबाय नोंथांमोननि मोननो गोनां रिहेबिलिटेसनखौ नोंथाङा बे समाव मा फोरमायनो सानो? माबायदि मदद जागोन नोंथांमोननि जिउआव बेखिनि राङा? मददाथ' दा जों गैयिनि थाखायथ' जेनेबा एसे मददा जासिगोन बारु जानायाथ' बिनि थाखाय सरकारखौ धन्यबाद होयो आरो। गोबाव सम खामानि मावबोबाय हादरनि आलादा रायजो बिनानै सोमावसारबोबाय बिटिआर एकर्ड जाफैबाय बेनि गेजेरजों नोंथांमोना माबायदि जाफुंसारनायखौ मोननो हादों होननानै सानो बिटिआर एकर्डनि गेजेरजों? दाथ' जेरैबायदि मोननो गोनांथ' गासैबो मोनफा मोनफा फारि फारियैनो जाजोबलांबाय आरो जि एसे जिखुनु जि जाबावनो गोनां बेफोरखौ माने सोरखाराथ' होनखादोंआनो जेसे हायो बेखौथ' नाजालांबायानो दंखायो नालाय ओमफ्राय आरो बिनिखै साबसिननिखै हामसिन जों मोनगोन होननानै आरो आसा खालामबावो आरो। जाबाय दे।